Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। ITPB आव गोदान साख्रि ओंखारबावबाय Constable driver। दा बेयाव जों official notification नायगोन। दा गोबांथार बिजिनि थाखाय select जाबाय अब्लाबो नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हासिगोन Bodo Job Info YouTube channel आव। दा official notification बेयावनो स्क्रिनाव खारगासिनो दङ। बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। दा आं लोगोफोर बेयाव डाउनलड खालामसै बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायनोसै भिडिअ गोबाव खालामा। दा लोगोफोर बे जाबाय जोंहा अफिशियल नटिफिकेशन ITPB कन्स्टेबल बेनो जाबाय नोंथांमोननि ड्राइभार पोस्टआव आरो बे पोस्टआ टेम्परारि नाथाय गभर्नमेन्ट जानायनि चान्सआ दङ माने रेगुलार जानायनि चान्सआ दङ अब्लाबो गासैबो स्किल फीआ जोबोर मोजां स' बेनि नोंथांमोननि अनलाइना 27 निफ्रायमोन आरो लोगोसे जुननि आरो लास्ट डेटआ 26 जुलाइसिम थागोन नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइ खालामनो हागोन बे पोस्टआव अके नोंथांमोना पार्मानेन्ट जाहैखागोन अके स' बेखायनो टेनसन दाला नोंथांमोना जास्ट एलिजिबल जायोबा एप्लाइ खालामनो हागोन। दा जोङो भेकेन्सिखौ नायोबा ओभारअल इन्डिया हिसाबै 458 दङ बेनि गेजेराव ST आव 37 दङ आरो आनरिजार्भआव 195 दङ गासैखौबो लानानै 458 दङ स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बेयाव एप्लाइ खालामनो हागोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स' अनलाइन एप्लाइ जागोन एबा जागासिनो दङ देन बेनिफ्राय स' नोंथांमोननि स्किल फीआ जोबोर मोजां 21 निफ्राय जागायनानै 69,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन बेनि अनगायैबो TED गासिबो दंजोबो। स' बेनिफ्राय बैसो नोंथांमोना 21 इयार्स मिनिमाम एन्ड मेक्सिमाम 27 नर्मेलाव बाट जोंनि STआ 5 इयार्स बारामोन नालाय 32 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बेनि फरायनाया बेसेबां नांगौ जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै गोबाव खालामा बेनो जाबाय 10 पास स' नोंथांमोना 10 पास जाथारनांगोन बेनिफ्राय हेभि लाइसेन्स थानांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय LMB दंबा जानाय नङा बेनिफ्राय हाइट होनोब्ला जोबोर खम जोंनि ST हिसाबै बाट जों नटिस नायोबा 162.5 बाट जोंनो बेखौ नाङा जोंहा आसाम हिसाबै 160 जागोन हाइटआ आरो चेस्टआ 76 थाबानो जागोन नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 81 नोंथांमोनाहाय थाहैनांगोन। एन्ड बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोननि फिजिकल टेस्ट जागोन अके फिजिकल टेस्टआव अनलि 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिट 30 सेकेन्ड मोनगोन स' नोंथांमोना टाइम मोनगोन आरो जोबोर मोजां टाइम मोनगोन बेखौ नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन आरो नोंथांमोनाहाय स' बे रानिं पास जानाय लोगो लोगो स' नोंथांमोनखौहाय मा लागोन हाइ जाम्प दङ एबा लं जाम्प दङ दा 11 फिट नोंथांमोना बारनांगोन कन्टाम चान्स मोनगोन एन्ड बेनिफ्राय 3 पॉइंट हाफ बारनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि हाइ जाम्प अके कन्टाम चान्स बेयावबो मोनगोन अके एन्ड बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौ माखासे टेस्ट दंबावो जों बेखौबो नायगोन गोबाव खालामा एग्जाम जागोन एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे स्किल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जागोन स' बिदिब्ला एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन जों दानिया नायनोसै एन्ड एग्जाम होनोबा 100 मार्क्सनि एग्जाम नोंथांमोनाहाय मोनगोन आरो बे एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन अके स' नोंथांमोनाहाय अनलाइन एग्जाम आरो बेयाव नेगेटिभ मार्किं थानाय नङा दा बेनि एग्जामनि सिलेबासा दंखायो स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय डिटेल्सखौहाय मोनदों गासै 100 मार्क्सनि एग्जाम जागोन अके मिनिमाम 33% नोंथांमोना मोनथारनांगोन क्वालिफाइड जानो थाखाय बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाखांनानै स्किल टेस्ट लागोन स्किल टेस्ट लाखांनायनि उनाव स्किल टेस्टआ 50 मार्क्सनि जागोन स्किल टेस्ट लाखांनायनि उनावहाय मेडिकेल टेस्ट लागोन बेनिफ्राय मेरिट वाइसआव नोंथांमोनाहाय साख्रि होनाय जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि गासिबो डिटेल्स ITPB नि ड्राइभार पोस्टनि कन्स्टेबलनि